Hello everyone, good morning. Welcome to the new vlog. खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि गोदान मोनसे ब्लगाव बराय हरलायबाय। दायो फुङावनो नै आङो सिरा एवनो थाखाय रेडि जाबाय ब्रेकफास्टनि थाखाय। ओमफ्राय दायो सिराखौ एवग्रोना लानोसै बेनि उनाव साहा लोंनोसै साहा लोंखांनानै बहा मा खालामनाय जायो नायलांबाय थादोलाय लोगोफोर आंनि ब्लगखौ दिनै सानसेनिखौ मोजां मोनोब्ला। ओमफ्राय लोगोफोर आङो बे मैगंखौ खाहैयाबानो जागौमोन आरोना खाहैना लानानै नै फुङावनो दिनै बे खामानिखौ मावनांसिगोन आङो। सोर बेबायदि दाउ साफा खालामनाङो सिख्ला समाव आंनि खामानिया आं दायो नै अराव सावनोसै। ओमफ्राय लोगोफोर आङो बे मैगंखौ खाहैयाबानो जागौमोन आरोना खाहैना लानानै नै फुङावनो दिनै बे खामानिखौ मावनांसिगोन आङो। सोर बेबायदि दाउ साफा खालामनाङो सिख्ला समाव आंनि खामानिया आं दायो नै अराव सावनोसै। नैबे गुस्थियावदि बिराद लिपस्टिक लानाय बायदि गोजा नुदोंना खिन्थु बे लिपस्टिक नङा दे इयो कालारिं लिपबामोन आरो ओमफ्राय रियेलाव बेबायदि एसेबां गोजा नङा पिंक कालार लाइट पिंक कालारसो आरो ओमफ्राय मबाइलाव माने एसेबां अयनायद्राय गोजा नुखोथाय आंखौ फुङावनो बा लिपस्टिक लगायसोबाय सानगोन दा नङाबा आं दा दाउखौ सावनोसै। आंहाथ' केमेरा हमग्राबो गैया केमेरा स्टेन्डबो गैया बेखायनो आं सावनायखौ देखायनो हानाय नंला आरोना आखाइ फारसेथिंथ' सावनो हायाना फारनै आखाइखौबो नांगोन होमबा आं मबाइलखौ मा आखाइजों हमनो ना बेखायनो आं दाउखौ सावग्रोना लानोसै दे। दा उनाव लोगो मोनलायगासिनो दाउ सावबायानो नै फारसेथिं जाहांबाय खिन्थु दाउखौ आं बुथाराखै आरो आइयासो बुथारना होदों आं सावग्रा साफा खालामग्राल'। सेंग्राफोर सोरबा आंखौ लाङोबा लांखादोसो दाउबो साफा खालामनाय नांनाय नङा दाउ बेदरबो दाननांनाय नङा आं सब दानो। लोगोफोर आं दाउखौ सावखांनानै पुरा रेडि साफा खालामबाय आरो जानोल'सो नांसिगौ दा। नुबाय आंनि खामानिया फुङावनो दाउ साफा खालामनांबाय दायो गोदाबावनोसै आङो गोदाबावनोसैसो ओमफ्रायसो संनोसै। लोगोफोर माबायदि सङो नायलांबाय थादो। खिन्थु दाउआ फिसा नङा दे मबाइलाव बिराद फिसा नुदों नै फिसा नङा दाउआ एसे गोदोरानो जाजानाय। दाउखौ दानखांबाय आंनि दाननायखौ नाय दानखाबाय ओमफ्राय नै बेयावबो पियास हानानै लाखाबाय आरो बानलु सामब्रामबो रेडिखा ओमफ्राय बेयाव आं दहाय सिरा एवदोंमोन बे सिरा एवनायावनो आङो एवनोसै आरो एवनायफोरखौ देखायबाय थाला आङो माथोखाय बयबो मिथिखागासिनो बेखायनो जियानो जा एवनोसै। स' लोगोफोर नेक्स्टआव आंनि ब्लगखौ नायलांबाय थादो मा मा देखायनो हायो आं देखायलांनोसै। फिनालि लोगोफोर नै जोंना दाउजों थुनथुननि अनलाया रेडि जानोसैल'सो। हाननो हागोन गोजौ गोजौआवसो जागोननो गांथामसो आं सफायबायनो ससे होनना बुंहरदोंमोन आङो ओमफ्राय दा बेलेग आबैलानिफ्राय लाबोबाय होनफ्लानोसै आङो। लोगोफोर नै बोथोरखौ नायनो हागोन माबायदि खोमसि खामजोबखादो ओरैबायदि माने अखा हाबाय आरोना जाहा साथायानो गैया ओमफ्राय आं सिदासो फैगासिनो माने मा जाबाय आं ससे बेखिनि मोनफैखाबायमोन दहायनो ओमफ्राय स्कुलाव सारमोनहा फाथै बिहरबाय आरोना फाथै लाना फैखालाय ना फाथै नांगौ जादोंनो ओंखायनो फाथै लायनो होनना थांफाफिनबाय आं न'आव दखाननिफ्राय लांखानो होदों आं दखानाव लांबाय हाबनो बानानै। स' लोगोफोर आं स्कुलाव लोगो मोनगासिनो दे। लोगोफोर खोथाया जाहैबाय मा आङो गामिनि स्कुलाव ओरैनो सम सम थाङो नालाय ओमफ्राय दिनैबो बेबायदिनो फैफिनबाय आरो एगजाम जादों नालाय स्कुलाव ओमफ्राय एगजामाव डिउटि होनो थाखाय
सारमोनानो गैयाना आरो दिनै बहाबा अफिसाव थांनो गोनां जादों ओमफ्राय ससे फैनानै आरो थांफिनबाय आङो दायो फैफिनबाय आरो ओमफ्राय ओरैबायदि हाखु दाखु दाउ अनला संबाय थाना गोथाव आराम जानानै मा जादों लेट जाजोब्बाय आरो ओमफ्राय आं दख'ना गाननानै टाइम मोनासै नै बिदिसो गानना फैबाय आङो एग्जामसो नालाय सोलिथारसिगोन ओमफ्राय आङो हरनि स्कुलाव मोनफैखाबायानो ओमफ्राय ओरैबायदि माने दिनै बोथोरा माबायदि नै दोमैलुलु खोमसि जाजोबनायसो केमेरायाबो मोजाङानो थाखाय नङा आरो लोगोफोर बां स्कुल मोनफैबाय दे स्कुल नङा जोंनिया नै बनायगासिनो रेडि अन्थाइ जासिगोनानो जोंना स्कुलाबो नैथिं एग्जाम जागासिनो ए खुरुটো হে আহিল আৰু ক'ত আছে ইটো খাবা হ'ল ইটো এই ডাঙৰ ডাঙৰ নিচিনা পালে ভাল আছিল অলপ ক'ত আছে আৰু हेलो एभ्रिवान लोगोफोर दिनै फुङावनो दि आङो दाउ बुथारनानै टुनटुनिजों अनला संदोंमोन ना ओमफ्राय दाउ जाखांबाय लकेल दाउ ओमफ्राय दा नै हर जाबाय हरनिबो फिन खेबसे जोंहा लकेल दाउ मोनजालायबाय बिराद लाकि दिन ना दिनै पुरा बोलो बोलो नै इयावबो आङो दा लकेल दाउ संगासिनो आरो हरनि थाखाय गुदुंबो नांजानो हाथायासै हेलो एभ्रिवान लोगोफोर दिनै फुङावनो दि आङो दाउ बुथारनानै टुनटुनिजों अनला संदोंमोन ना ओमफ्राय दाउ जाखांबाय लकेल दाउ ओमफ्राय दा नै हर जाबाय हरनिबो फिन खेबसे जोंहा लकेल दाउ मोनजालायबाय बिराद लाकि दिन ना दिनै पुरा बोलो बोलो नै इयावबो आङो दा लकेल दाउ संगासिनो आरो हरनि थाखाय गुदुंबो नांजानो हाथायासै नै बेयावबो लकेल दाउ संगासिनो आलु होनानै ओइथ'आखैनो लकेल दाउ मोनजाबाय थादों लोगोफोर बिराद मोजां दिन दिनैनि दिना फुंनिफ्रायनो दहाय फुङाव जाबाय लकेल दाउ बेदरदो टुनटुनि अनला दा संबाय सजन फिथाइ आलु भाजा ओमफ्राय दायो लकेल दाउजों आलुजों भाजा संनाय जादों आरो सानैल'ना बेखाय गोथाव मोनजाबाय थादों होनबा लोगोफोर नायबाय थादो सो गाइस ब्लगखौ जोबजासे नायनायनि थाखाय बयनिसिमबो थेंक इउ स' माच लोगोफोर दायो हर जालायलांबाय नैयो ओमफ्राय जोङो हरनि जेबो ओंखामफोरबो जायाखै आङो दायो दाउ बेदरदो आलु संगासिनो दिनै फुंनिफ्राय दाउ बेदर जाबाय थानो मोनखादों नोंथांमोना नुबाय थाखादो स' फ्रेन्ड्स जोबजासे नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच लोगोफोर लोगो मोनफिनगोन नेक्स्ट ब्लगाव ओमफ्राय ब्लगखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयारजों लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होलांदे लोगोफोर बाय बाय फुंनिफ्राय लकेल दाउदो खाम मोनजाबाय थादो जोंहा दिनै हरनियाबो जि माखासे मैगङा दाउ बेदर आलु भाजा सजन फिथाइ आलु आरो बेयो फुंनि दाउ बेदरदो टुनटुनि अनला संनाय बुरजा जादो जानोसै माखासे मोनजाबाय थादो बिदिनो